मानसि खावनानै दोनखुमानानै दाबि धमकि होनानै हमख्रबनानै सिख्रबनानै असांबिधानिक अगणतान्त्रिक भाबै बे सरकारखौ दादों बिदि सरकार जायो। आं बिसोरनि मिशनखौ बुजिया। अमानि मिशन थायो, दाउनि मिशन थायो, बोरमानि मिशन थायो, माबायदि 80था मिशन दङ आं बेखौ बुजिया। आरो बोरमा दाउ फिनानै बिटिसिनि उन्नयननि खोथा बुंनो नाङा, बेफोर लासिं सिं खोथा। नंगौ जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिया 37 नं सिडली विधानसभायाव जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जे फोसावदिं बे फोसावदिङा गोबां गुबुन गुबुन दोलो राजखान्थि दोलोफोरा बे समाव सोलिबाय थादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव सिडली विधानसभा बे विधानसभाया नायथावथाव थामहिनबा बेरेखा दोलो आरो बेवहाय गावबा गावनि जे दोलोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिबाय थानाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बे समाव जोंनि सासे दैदेनगिरि दङ, बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन माबायदि सोलिबाय दं नोंथांमोननि जे बिसायख'थि जे फोसावदिङा माबायदि सोलिबाय थादों। जोङो लागातार केन्डिडेटआ जोंना दाख्लै फर्मेलि डिक्लेयार जादों, खिन्थु दाख्लै अफिसियेलि जादोंबाबो बहुद आगोलनो बेनि खामानिफ्रा सोलिगासिनो दं। गिदिंनायाबो सोलिगासिनो दं आरो सुद्द बसुमतारी माने केन्डिडेट बे आगोलनो खाथां जादों। बेहा जों मिथिलायखागौ हिसाबै आरो जोंहा कनफिडेन्टलि जों बुंनो हायो जों बेखौ उद्धार खालामगोन। खारन बिपिएफनि जनप्रियताया बारायबोदों। बिपिएफखौ रायजोआ पुनर आरो क्षमतायाव लाबोनांगौखौ दा बिथांमोननि जिथु सासन 4 बोसोरनि बेखौ नायनानै आरो जे बिपिएफ दोलोआनो मोजांमोन बेखौ रायजोआ दिनै उपलब्धि खालामदों। बेनि थाखाय जोङो जोंहा मनबल दङ आरो रायजोनाव बे उत्साहया जथेस्थ' दङ, जों देरहागोन। मिशन 80 इउपिपिएलआ सोलिबाय थादों। एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि जे बिसायख'थि फोसावदिं इउपिपिएलआ बुंबाय थादों जे मिशन 80 मिशन 1 लाख बिथांमोना सोलिदों। नोंथांमोना माबायदि मिशन? आं बिसोरनि मिशनखौ बुजिया। अमानि मिशन थायो, दाउनि मिशन थायो, बोरमानि मिशन थायो, माबायदि 80था मिशन दङ आं बेखौ बुजिया। आरो बोरमा दाउ फिनानै बिटिसिनि उन्नयननि खोथा बुंनो नाङा, बेफोर लासिं सिं खोथा। जोंनि प्रधान समस्याया राजनैतिक समस्याया मा, बे ओनसोलनि समस्याया मा, दा नोंसोरनि उद्देश्यआ मामोन? नोंथांमोना आन्दलननि गेजेरजों फैदों, आलादा रायजो नागिरना फैदोंमोन, बर' जाथि दानायनि खोथा बुंदोंमोन, जोंनि हारि राव धोरोमनि खोथा बुंदोंमोन। बहा थांखो बेफोरो? जाथिनि खोथाया बहा गोमाखो? दिनै दाउनि मिशन, अमानि मिशन, बोरमानि मिशन, मा मिशन खालामा? बेजों जाथि उन्नति जाया। बेजों जाथि उन्नयननि खोथा नङा। जों दिनैसिमबो जों सुरक्षित नङा होनना बुंनो हागौ। 6 सिडुलखौ सरकारजों बिएलटिजों सुक्ति जाबाय। बिनि उनावबो दिनै बे 6 सिडुलखौ स्क्रेप खालामनो थाखाय आसाम सरकारनि जिथु षड़यन्त्र, राजनैतिक षड़यन्त्र, बेनिफ्राय जुदि रैखा मोननांगौबा, जाथिया रैखा मोननांगौबा जों खौसे जानांगोन। आरो बे जायफ्रा 6 सिडुलनि खोथाखौ बुजिगौ, संबिधाननि खोथाखौ बुजिगौ, बिथांमोनासो बे खोथाखौ बुंगोन। मानैसो अमा मानैसो दाउ होनानै देश रक्षानि खोथा, जाथि रक्षानि खोथा, हा रक्षानि खोथा, बिनि आयेन कानुननि खोथा बे रक्षा जाया। दाबो जों सांबिधानिक भाबै सुरक्षित नङा। जदिअबा 6 सिडुल दा सुरक्षितमोन, दिनै बे बिटिआर जानायनि उनाव मालाबा गामि दानख'नो नागिरो, मालाबा सोनो नागिरो, माबा बारायनो नागिरो। गिदिर माबानि खोथा बुंदों, माबा ट्रेन दाबा बानायगोन, कारखाना बानायगोन, इउनिभारसिटि लुगोन, मेडिकेल कलेज लुगोन, स्पर्ट्स इउनिभारसिटि लुगोन। नोंथांमोना नुदों 4 बोसोर थांबाय सरकारा। माबाफोर सिम्बलिक
माबाफोर उदाहरन हिसाबै देखायनो हागोन नामा जेबोथ' गैया मानसिखौ खोथाजों फुस्लायनो हागौ जोंनि मेगनखौ रायजोनि मेगनखौ थगायनो हाया बेफोर सात जोंनि मेगनाव दं बेफोरो सानजा फारसे जिहेतु सिमा बारायनाय बेयो अलरेडि जाबाय होननानै बे समाव नुनो मोन्दों जे बेहाय उदालगुरियाव बेनि जे एडमिनिस्ट्रेसन लाइन बे लाइनखौ बे समाव फोसावनायखौ नुनो मोन्दों बे समाव 1200 गामि दाननानै एक्सक्लुजन खालामनानै 60था गामि 41था गामि सोयोबा बेखौ नोङो ग्रहण जयग होनगोन नामा जदिहाय आं उदाहरन हिसाबै खोन्थाबाय गसाइगावआ जुदि आउट अफ बिटिसिआव थाङो आरो बिदि फकिराग्रामा जुदि थाङो धालिगावआ जुदि थाङो नोंनि जालाया थाङो बरमाया थाङोब्ला नोंथाङा बेखौ ग्रहण जयग होननानै लागोन नामा जोंनाव बिपिएफनि स्टेन्ड बिपिएफ पार्टिनि स्टेन्ड बेयाव खुनु गामि दानख'नो मोना सोसननायाव जोंहा बुंनांगौ गैया आरो बे जोंनि सेपारेट स्टेटनि दाबि दा गामि सोनाय बेखौ जों बरायो वेलकाम खालामो किन्तु गामि दानख'नायनि खोथाखौ मा खारनाव गनायनो हाया जों बिटिसि एग्रिमेन्टआव 92टा गामि दाबो डिसपुटेड आरो आसाम सरकारा बेखौ होनो होननानै जोंनो कमिटमेन्ट होनाय दङ 92टा भिलेजेस फोरखौ होनायनि कमिटमेन्ट दं एग्रिमेन्ट दं जोंहा जाफुंनायनि लामायाव नामा बेखौ दिनैनि सरकारासो बुंगोन जोंथ' सासनाव गैया जायफ्रा सासनाव दङ बिथांमोना बेखौ मावनांगोन बेखौ मावफुंनांगोन नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु बे समाव कंग्रेसआबो बुंदों 70,000 एबभ मोननानै बिथांमोना देरहासार जागोन होननानै बुंदों इउपिपिएलआबो बे समाव दाबि खालामदों जे 80निफ्राय 1 लाख भट मोननानै बिथांमोना बे समाव देरहासार जागोन होनना बुंदों नोंथांमोना बेसेबांसो भट मोननायनि मिजिं दं इलेक्सनावथ' रावबो गावनि पार्टिखौ जेनो होननानै बुङा बयबो देरहायो इलेक्सनाव किन्तु बेवहाय दिनै प्रधानके मोनथाम हानजा दं बिजेपि को बुंला बिजेपि इउपिपिएल बा एजिपि एलायन्स आरो बिथांमोननि केन्डिडेटआ इउपिपिएलनि कंग्रेसआ नेशनेल पार्टी बिथांमोना गावहानो केन्डिडेट दं आरो जों प्रधानके मोनथाम दलनि गेजेराव जुद्धआ जागोन आं खावलायगोनसो रायजोफोरखौ बे बिटिसिनि थैनाय थांनाय बिटिसि बासायनायनि खोथा दं ओंखायनो रायजोआ जोंखौ निस्सय समर्थन खालामगोन बे रायजोनिसिम आंनि आपिल बेसेबांसो मोनगोन बायदि भट बेसेबांसो मोननायनि आसा दं दा बेवहाय आं दहाय मोनसे खोथा बुंदों जे जोङो थांनाय एमपि इलेक्सनाव खालि 7,000 खमल' भट मोनदोंमोन आरो गोदान जितु रिडेलिमिटेसन जानायनि उनाव बे समस्तिनि गेजेराव जादोंमोन बिसायख'थिया किन्तु दा जितु इलेक्सन जागोन बाइ इलेक्सन बेयो फुराना जितु समस्तियावनो जागोन बेखौ नायोबाथ' जों देरहागोन खारन जोंना जथेस्थ' खोलाहा बहुतखिनि जोंनि समर्थक आरो गामिफोर दङ बेफोर गामिफ्रा दानि गोदानाव गैयामोन गोजामाव दङ बेफोराव जथेस्थ' बिपिएफनि शक्तिशालि माने जोंहा बेल्टफोर दङ बेफोराव जों फुललि कनफिडेन्टआव दङ जों देरहागोन मार्जिनखौ आं बुंनो थाङा बेसे मार्जिनाव देरहागोन जों जिहेतु एनडिए बुङोब्ला जोङो बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल मोनसे एलायन्सआव दा गुबुन फारसे नायोबा कंग्रेसआ मोनसे नेशनेल नैबे पलिटिकेल पार्टि दा बिथांमोनजों जुजिनाया माबायदि जागोन नोंथांमोना जिहेतु हारसिं दा बिपिएफ हिसाबाव नोंथांमोना जुजिनो थांगासिनो दं माबायदि जागोन सोर मिन्थिगौ बिपिएफआ आगोलनिफ्रायनो एकला सल' नितिजों फैदों मालाबाबो जोङो बिटिसि सरकारखौ कंग्रेसनि बिजेपिनि सहायाव नेशनेल पार्टिनि सहायाव जों सरकार दाबोआखै बिपिएफआ स्वयं गावनि गोहोजों रायजोनि अननायजों जोङो 15था बोसोर मोनथाम देरहाबोनानै सरकार दादों आसामाव जोङो बहुबार सरकाराव थादों आसाम सरकारखौबो जों सालायदों जोंनि खोथाया बेनो बेवहाय रिजनेल पार्टि दानायनि मुल खारना ओनसोलाव जौगानायखौ
बा जोंनि समस्याखौ जोङो सिगाङाव दोननानै जों राजनिति खालामदों जोंनि ओनसोलनि केबल उन्नयन आरो जोंनि जिथु दाबि समस्याफोर बेखौ समाधान खालामनो थाखायनो आन्सलिक राजनितिखौ जों जन्म होदों देशआव गोबां नेशनेल पार्टी दं नङाबाथ' जोंबो कंग्रेस बिजेपि खालामनो हागौमोन खालामा हलासिनो जोङो मानो आन्सलिक नीतिखौ ग्रहण खालामगोन आरो बिनि परिणामखौ नोंथांमोना 15 बोसोराव नुदों 15 बोसोराव बिनिनो उदाहरन आसामाव कंग्रेस फै बिजेपि फै बेजों जोंहा खुनु उद्देश्य गैया फैबाय थादों थांबाय थादों आरो काहानिबो दंमोन बिथांमोनानो आसामखौ राज खालामबोदों कंग्रेसबाबो बेनो बिजेपिबाबो बेनो एखे सोरबा मोजांसिन सोरबा गाज्रिसिन गैया बेवहाय बर' प्रधान ओनसोल बर'खौ केन्द्रिक खालामनानै बिनि राजनितिया जायो आरो जोंनि समस्याखौ समाधान खालामनो थाखायनो जोङो बे आन्दलनखौ जुरिदोंमोन आन्दलननि सिगांनि दृश्यफोरखौ नाय बे ओनसोलाव स्कुल हस्पिटाल कलेजेस दालां लामा बान्दो कारेन्ट मा दंमोन बे जायगायाव बेखौ दिनै आं बे चिराङाव दा फैदों जोंनि दिनावनो बे ओनसोलाव पाकिकरन जाजोबदों अबे खनाथिं थांजाया बे जायगायाव अबाव फाक्का मोना गिदिंनानै नायलाय बुंसायनाय आं बे जायगायाव गासैबो सार्भे खालामदों अबाव बान्दो नांगौ गंबैसे आं इरिगेसन डिपार्टमेन्ट नायोमोन बेवहाय इरिगेसन बर्डखौ गोदानै मावाखै खोमा आं मावनायनि उनाव साम्फाखौ आंनि दिनाव कमप्लिसन खालामदों आं हाजार करोड़ गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय AIBP प्रग्रामनि गेजेरजों सारा BTCआव बान्दोनि समस्याखौ समाधान खालामदों दा आन्सलिक दलनि दरखारा मानो जों बुंदों मा आसामाव सरकारा जायखि फैया दा प्रमद बर' नेतृत्वाधीन सरकार UPPL बिथांमोनासो BJPनि समर्थनाव सरकार दादों BJPआ लुबैबा जागोन BJPआ लुबैयाबा जानाय नङा आरो नेशनेल दल NDA नि खोथाखौनो बुं हायोब्ला बिसोरो नोंजों लोगो लानानै सरकार दागोन जेला गावहा सक्तिशालि जागोन नोंखौ जोना गाहरगोन नोंखौ स्क्रेप खालामगोन बे दलखौ NDA नि नेचारा बेनो बिदि जाबोबाय थादों अनायनो अल इन्डिया लेभेलाव नायोबा बिभिन्न स्टेटआव नायोबा जों बेखौनो नुयो जोंनि उद्देश्यखौ जाफुंहोनोब्ला जोङो बे ओनसोलनि जायगानि एक्चुअल परिस्थिति आरो एक्चुअल समस्याखौ लानानैसो राजनिति खालामनाय जोंनो मा नांगौ दिनैथ' बुंनो थांबा हारि दानायनि जाति दानायनि हानि रैखाथिनि जेबो गैला सक्तिखौ दोनना BTCखौ हायोबा स्क्रेप खालामनोसो पलिसि खालामबाय थानायखौ नुयो जों बे BJP सोरखारखौ आरो बिथांमोना बेवहाय हासार दै जगायदों बे UPPL दला हारसिं बेसे देरहादों खालि 11था देरहादों 12थायाथ' नों देरहागोन नोंनि सरकार फैबाय जेला आरो सरकारखौ बोरै दानाय मानसि खावनानै दोनखुमानानै दाबि धमकि होनानै हमख्रबनानै सिख्रबनानै असांबिधानिक अगणतान्त्रिक भाबै बे सरकारखौ दादों बिदि सरकार जायो बे गणतन्त्र जादों नामा बियो बेखौ आसामनि रायजोल' नङा गासिबो दुनिया मिन्थिगौ आरो BJPआ बेखौ खालामो जिहेतु बिसायख'थिया नोंथांमोननि बे ओनसोलाव जिहेतु तुंग भाबै जाबाय थादों जों नुनो मोन्दों जे NDA नि जे एलायन्स बिथां UPPL नि गोबां दैदेनगिरिफोरानो आरो गुबुन फारसे जों नोजोर होयोब्ला BJP नि गोबां दैदेनगिरिफोरानो AGP नि गोबां दैदेनगिरिफोरानो सिडली चिराङाव बे समाव बिथांमोना न' लुफैदों गोबां समावनो बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लाबाय नुनो मोन्दों नाथाय नोंथांमोननि खायसे दैदेनगिरिफोरा बे समाव नुनो मोनाखै जेरै रियन दैमारिखौ नोजोर होयोब्ला जोङो आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ नोजोर होयोबा मानि थाखाय आं बेखौ बुंगोन BJPफ्राथ' सिगुन बायदि फैसिगोन दा बाहाय AGPफ्रा सिगुन बायदि फैसिगोन हाग्रामानि दिनाव बेवहाय उन्नयन जानो हायो नोंथांमोननि दिनाव मानो जायाखै जों हारसिं सरकारमोन जों गोहो गोरामोन
जों नङाबा आसामाव सरखार दानो हाया कंग्रेसबो बिजेपिबो जोंनि दाबि पत्रफोरखौ जिखुनु खोथाखौनो मानिनो गोनां जायोमोन जायनि थाखाय 15था बोसोराव बिनि लामा दालां स्कुल इन्स्टिटिउसन्स एनिथिं गासिबो जाजोबदों खार'ना बियो दिनै मा होनो जुदिहे जोङो बेवहाय रिडिलिमिटेसन जानायनि उनाव 15था जुदि MLA सिटखौ जों आखायाव लाबोनो हायो आसामा जोंनि आखायाव गाबोननो मोसानांगोन दानिफ्रायनो आसाम एसेमब्लिनि बे प्रस्तुतिया बिजेपिनि खर'आव हमदों बे बुस्थु बेखौ आं बर' रायजो राजाखौ बुंदों बेनिफ्राय साबधान जानायनि दरखार दं दिनै जोंहा अस्तित्वनि संकट जातीयनि संकट जोंनि जितु BTCखौ बासायनायनि मोनसे संकट अबस्था फैदों बिनिफ्राय दानो साबधान जा आरो उनाव आय होनना बेखौ लाब गैया बेखौ आरो नागिरना मोनफिनानै बेखौ दा खोथाया जाहैबाय जोंनि रिहनमोननि खोथा बुंदों जों मैया गासिबो फैदों सारा पार्टिनि जथ' गिदिर गोलाव एक्स मन्त्रि MLA दानि MLA एक्स EM GM बेफोर फैजोबदों जों मैया रायलायदों दिनैनिफ्राय जोंनि अभियाना स्टार्ट जाबाय दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय नंगौ बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय जे फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थियाव बिथांमोननि फोसावदिङा माबायदि सोलिबाय दङ आरो आथिखालाव सोरखार सालायनाय जे NDA एलायन्स बिथांमोननि सोरखारा माबायदि थासारिजों खामानि मावबाय थादों बे समाव बिथां हितेश बसुमतारी बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय थोंजोङै बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों